Hello guys, ani goदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय हरनासन चेनेलाव। अखा हाबाय थानायखाय जेरावबो थांनाय जायाखै, भिडिअबो लानो हायाखै आरोना। फुंनिफ्रायनो न'आव थानाय अखा हानायखाय दा बेलासि सम जानायखाय एसे नागारदों आरोना। बेखायनो लामायाव दसे बेरायफैनायखौनो शेयार खालामसै होनना भिडिअ खालामनाय जाबाय। आंनि भिडिअखौ इन्टारेस्टिंबा नायलांदो। ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो अलाव थुना लादो आंनि गोदान भिडिअखौ नायनो थाखाय। ओरै थानाया बोरायफोरनि फुख्रि आरो ओमफ्राय ओरै थानाया सेंग्राफोरनि ग्रुपनि आरोना बे फुख्रिया। मोननै सेंग्रा बोरायनि थाखाय आरोना बे फुख्रिया। आं लामायाव फैदों ओरै फुंनिफ्रायनो अखा हाबाय थानाय आरोना। गोबावसै अखा हानायाबो, गोबां जायगायावनो अखा हाखादों मिथिखादों। ओरै दसे लामायाव बेरायहैसै होननानै फैबाय आरोना, बेखौनो शेयार खालामनाय जाबाय। न' सिङाव थाबाय थाबाबो दुरबल मोनो आरोना, बेखायनो दसे लामायाव थाबायग्लांफैबाय आरोना। बेखौनो शेयार खालामनाय जाबाय, गाज्रि दामोनसै। बेखौ इन्टारेस्टिं मोनबा नायलांबाय थादो। आं बैखौ देखायनो एसे दै बाज्रुमनायखौ आंजों लोगोसे नायलांबाय। माने ओरैनि दै अभार जानाया ओरैथिं बाग्लायगोन आरोना, ओरै बाग्लायना थांगोन आरो बिथिं अभार। भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनदोंबा कमेन्टआव बुंहरदो, एसे इन्जय खालामगोन होननानै आसा खालामबाय भिडिअखौ। थाबैनो मोजां भिडिअ फैनो थांगासिनो, नेनानै थाबाय थाबानो जाबाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थाबैनो। टाइमाबो जाबाय न'आव हाबनायनि, बेखायनो आं न' फारसे गिदिंफिनसिगोन आरो। भिडिअआ बेखिनियानो। बाय बाय।